सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं तामुलपुर जिल्ला सदरनि तामुलपुर गोजाम सकआव 3 एप्रिल मैया देहायारि बेंगुरा गथ'सा आरो उन्दैफोरनि थाखाय मोनसे योगा फोरोंथाय मिरु बेखेवदों। फोरोंथाय मिरुखौ हाबाफारि बायदियै तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होयो। मानास माहारियारि पार्कआव गान्दा साननाया मैया 3 एप्रिलाव थुंगेबाय। सिगांनि समाव गान्दानि अनजिमाया मा 48मोन। बे खेबाव बांसिन मोनगोनखौ मिजिं थिदोंमोन। नाथाय मा 40 गान्दाफोर थानायखौ फोरमान मोननाय जादों। बोथोर गाज्रिनि थाखाय गान्दा साननायाव जेंना सोमजिदों होनना फोरमायदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़ जिल्लानि लाहवाल विधान सभा बियाबनि साहा बागानाव गं 26 एम्बुलेन्स राननानै होदों। दिनैनिफ्राय 2022 आरो 23 बोसोरनि थाखाय बिटिसि रांखान्थि जथुम्माया साननैनि हाबाफारिजों क'क्राझार नोगोराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्बलि हाउसआव जागायगोन। दासान्दि श्रीलंकाया रांखान्थि आंखालजों मोगा-मोगि जानानै दं। श्रीलंकानि सा 26 मन्थ्रिफोरा रिजाइन होबाय। आफगानिस्ताननि राजथावनि काबुल रांखान्थि सोलाय-सोल' खालामग्रा बाजाराव बमा बेफ्रुदों। बे जाथायाव काबुलनि सानै रां सोलाय-सोल' खालामग्रा सुबुङा जोखोम जायो। मिज'रामाव आफ्रिकान स्वाइन फ्लु बेरामा बांनायनि थाखाय अमा आरो अमानिफ्राय दिहुननाय मुवा बेसादफोरखौ बेन खालामबाय। प्लुट'आव बरफनि अरगें हाजो मोननायजों बिगियानगिरिफोरा जिउआरि थानायनि सन्देह खालामदों। ब्रिटेनआव गोदान भेरिएन्टनि कर'ना भाइरास मोनदों। महाराष्ट्रनि नासिकआव गिख्रंथाव रेल जाब्रबथायजों रेलनि मोन 10 दाबाफोरा बेलथायदों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।